बिथांमोना नोंथांमोनखौ इन्ट्रेस्टिं गान खननानैहाय मोसाहोगोन बादलावहोगोन। हेलौ रायजोफोर खुलुमबाय। दिनैबो दं लावथि सुसकेट बे दैजिरि पिकनिक स्पट लावहाटिखौ गाबोननिफ्राय अपेनिं खालामनानै होनाय जासिगोन। बे एरिया दखाननि जाहैबाय मेला आरो दखान एक्सप' बायदि बायदि थाजोबगोन बेयावनो। दासो रेडि खालामगासिनो दङ नै माखासे रेडि जाबायानो। फारसेनिफ्राय मेना बाजार थागोन, एक्सप' थागोन आरो बेवहाय दाउ खेला बायदिसिना थागोन आरो नोंथांमोना गोसो बायदि गेलेनो हागोन। नाइट प्रग्रामा ओरै गाहायावसो थाखागोन नै बैयावसो ओंखारलांसै। ओमफ्राय ओरै साहाजों थाबाय सुइस गेट, बिराद मोजां समायो गाहायनिफ्राय। बेयो सेल्फि डेक'रेसन जाहैबाय बे सुइस गेटनि आफाङावहाय गाहायावहाय। मेला कापुर दखान खरफोरा एसे बङाइगाव। दाहाय थांगोन जाहैबाय जोङो सेल्फि डेक'रेसनाव। बे ओनसोलानो जाहैबाय सुइस गेटनि गाहायाव सेल्फि डेक'रेसन। बेयाव गोसोबायदि फट' लानो हागोन आरो बैयावहाय आइ लाभ दैजिरि होलायनाय दंबावोसो। नैबे जाबाय सुइस गेटनि आफाङाव गाहायाव थानाय सेल्फि डेक'रेसन। ओरैबायदि माने सोरखिजों साजायनानै बानायबोदों। र' आं खाथियाव थाङो। भुटान स्टाइल नुलायदों नै फिरफिला होनायफ्रा ओरैबायदि। आरो गेलेग्रा बायदि बायदियालाय गोबां दङ। बे जाहैबाय सुइस गेटनि आफाङाव दै गोलैग्रा बियो। नै नायदो बर'नि खुन्दुं थुनग्रा सोरखि ना मा होनोमोनलाय बेखौहाय, ना दाङोनाथा होनोमोनलाय, बेफोरबायदि ओरैहाय थुनानै साजायफबदों आरो नायदों नै सुइस गेटनि गाहायाव। दे बेखौ खाथियाव थांब्लासो मोजां सिनायगोन, नोंथांमोना गोजाननिफ्राय सिनायनाय नङा। बेयाव लिरनाय दं आइ लाभ दैजिरि। ओरैबो बेबायदिनो साजायदों आरो गाबोननिफ्राय अपेनिं खालामनानैहाय बेखौहाय डेक'रेसनखौ आरो साजायबावगोन। दा साजायगासिनो दं आरो बे स्टेजआनो जाहैबाय गाबोन कालचार प्रग्राम जागोननि थाखाय बेखौ दिनैनिफ्रायनो रेडि खालामनाय जाबाय। बै सुइस गेटनि गाहायावनो आरो दै सायावनो बानायखादों। ओरै नायदो बे दै बोहैग्रा गेजेरावनो। दखान मेला गेलेग्रा बायदि बायदिया ओरै थाजोबगोन हाब्राङावहाय फारसेनिफ्राय। ओरै सेल्फि डेक'रेसन गोजौआवबो सुइस गेटआवबो लानो हागोन। ओइ सुइस गेटनि ओरै साहाजों नाव गेलेग्रा दङ, नाव गाखोग्रा, बेयावबो गाखोनानै दैयाव बेरायनो हागोन आरो बे बोरियावहाय ओरैबायदि थान्दा मोजांनो जिरायनोहाय गुसुनो। बेयावबो बिबारजों साजायफबबाय नै गेटना। दे बरिया। बे दखानफ्रा गासिबो सालु जाजोबगोन ओरैहाय। देन्जार साजायगासिनो दंलै लावथियाबो नै पिकनिक स्पटना बिबारजों साजायजोबथारदों नै गेटना लावथि। नै माथो बारजों मावखो ना माखो, गुलु गुलुसो मावगासिनो। एसिथो मारिनि आदसा लहासो ओंखायनोसो मावगासिनो। बेबायदि साजायदों आरो बिफां बारि जाहैबाय बियो जिरायग्रा। नायदो सोरगिदिंनो आमलाइ बिफां, बैग्रि बिफां, सिदा बिफां, आवजार बिफां बायदि बायदि गोबां दं आरो गुसु थान्दा जिरायनो हागोन। सियार बसायनानै होजोबनाय जागोन नै बेयावहाय। गाहायाव थाबाय दाब्बा, ओरैबो खालामनो हागोन गोसोबायदि। भिडिअखौ नैबे बैग्रि बिफांनि सिङावनो आं दिनै फोजोबनाय जासिगोन। नोंथांमोना जाय गाबोननि दिनाव फैनो गोसो नैबे लावहाटि ब्रिजआवहाय फैदो। गाबोन अपेनिं जागोन आरो मोनानि प्रग्रामबो दङ। बेवहाय नोंथांमोनखौ रंजाहोनो थाखाय जोंहा बर'नि सानै मुंदांखा सिंगार दङ। बिथांमोना नोंथांमोनखौ इन्ट्रेस्टिं गान खननानैहाय मोसाहोगोन, बादलावहोगोन, गोलोमफ्रु होगोन। फैदो बयबो अब्ला गाबोन बेलासिनि 3टानि सिगांनो नोंथांमोना बेयाव फैनानै थाफैखानो हाखागोन।
आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामदो आरो बयनोबो मिथिहोदो आरो बाय बाय